टेस्ट नायदो ए दैया गोथौथार बिराद गोदोरनि टेस्ट नायदो टेस्ट नायदो दैमाया बिराद गोदोर देरदो टेस्ट नायदो जिंनिफ्रायनो टेस्ट नायदो हा टेस्ट नायदो गबं जादों टेस्ट नायगासिनो आजि बालाया दोंना गैया नै खिनाव फैनाय बान्दो थेना होदोलाय दैमाखौनो टेस्ट नायगासिनो बुस्थुखौ टेस्ट नायगासिनो हाबजोब्बाय जा जजोब्बाय टेस्ट नायदो टेस्ट नायगासिनो wah monster टेस्ट नायदो दै देरदों